हिमंत बिश्व शर्मा आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारनि दैदेननायाव एसेम्बलि सिङाव दिनै साथाम एमएलए जों दंफाथ'यो मोनसे लेभेलनि बुजाफोराव बे हिसाबै आंनि न'आव फैनाय आलासिखौ आं जुदि खामफ्लाय होआ आं जुदि रिसिभ खालामा आं जुदि बेखौ माने मोखां देखायनानै बिथांखौ जुदि बरायाब्ला बिथांखौ अपमान होनाय जागोन ना जाया आलासि सिबिनो रोङै बेबायदि मानसिखौ मा होननो हागौ आंनि न'आव फैनाय आलासिखौ जुदि आं बरायनो रोङाबा बे हिसाबै बिथाङा आर'नाइ गांसे होनो थांदों बे हिसाबै बिथाङा फुल माने मुथासे होनो थांदों बेनि अर्थआ बे नङा जे खाम्फा बरगयारिया बिजेपिआव जयेन जानो लामा लादों बेबायदि गोदाव सोराव अपोजिशननि बांसावनायजों नोंथांमोनहा गावखौ दैदेननो नाङा दा मोनसे खोथा आंबो गाबोन समबारहालागै बिथांमोननो थाफानांनो हागौ मानो जोंनि क'क्राझाराव आसामनि केबिनेट मिटिंआ जिरायफैगोन बिटिसिआव दाख्लै खबर होनाय मथेबा 27-28 तारिखआवमोन थारमाने दिनैजों गाबोनजोंमोन सारा आसामनि केबिनेट मन्थ्रि फैजोबगोन अफिसारफोर फैजोबगोन माखासे एमएलएफोर फैजोबगोन बाहाय केबिनेट मन्थ्रिनि केबिनेट मिटिंआव जुदि जानानै क'क्राझार टाउननिफ्राय ब्लड गिदिंलांफिननायबाथ' मोजाङानो जाबायमोन खिन्थु मा लादेरदों बिथांमोना मिथिगौ दतमानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनाय जायगायाव आसामनि चिफ मिनिस्टारनिफ्राय जागायनानै गासैबो मन्थ्रिफ्रा बिबार बावहैजोबगोन बे जायगायाव माबा गिदिरथार अनुष्ठान नुनायनि फाउन्डेसन खालामगोन बेखौ फोजोबनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम न'खराव बरागारियाव थांगोन दाना दतमाया सोरनि समस्तियाव दं एमएलए हिसाबै दतमाया सोरनि समस्तियाव दङ दा एमएलए हिसाबै दतमानि 29 नं क'क्राझार समस्तिनि एमएलए दिनै आं दङ गाबोन बिथांमोनहा दतमायाव थांनायाव जुदि आं थाफायाब्ला आंखौ मा होननो हागौ दा मिनिमाम प्रट'कल रोङा मिनिमाम कार्टेसि गैया गावनि समस्तियाव फैबाय बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ खुलुमनो जों फैबाय बे बुरबगा बेहाय जोंजों थाफायाखिसै बेखौ सानगोन ना साना आंखौलाय रायजोफ्रा बेखौ सानगोन ना साना गावनि समस्तियाव फैनायावनो एमएलए थाफायाखिसै बेखौ सानगोन ना साना सानगोन आरो आसामनि साफ्रोमबो मन्थ्रिया ओइ दिननिफ्राय आंजों गाज्रि सोमोन्दो जागोन आरो बेबायदि जायोबा आं समस्तिनि जेबो मावनो हानाय नङा ओरैनोब्लाबो आंनि न'आव जिहेतु फैबाय आङो बिसोरखौ बरायनांगोन जिरायनो आसन होनांगोन दै लोंनो साहा लोंनो जा दं बेजों सिबिनांगौ ना सिबिनाङा बेफोरखौ गथायनानै बे हिसाबै आं थाफानांगोन बाहाय दतमायाव बिसोर कय घन्टा थायो उफाय गैया आं दिनै फैयोमोनबा दिनैनि प्रग्रामाव बाहाय फैनो हागोन आं दतमायाव थानांगौमोन